तो गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव मोनसे गोदान रस भिडिअनि गेजेरजों गाइस माने नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला स्टार्ट खालामसै दिनैनि भिडिअखौ चलिए शुरू करते हैं Oh my god! Wow! गाइस माने आं हमनानै मोनासै आबौआ जोंना दंफाङाव गाखोना मा नागिरखो बोरैबा जुदि गोग्लैनानै माबा मोनसे जायोबा बेखौ आं मिथिला आरोना खिन्थु आबौआ जोंना दंफां सायाव गाखोना मा नागिरखो आं बेखौ मिथिला नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है जरूर कोई ना कोई गड़बड़ जोंना आबौआ माने दंफां सायाव गाखोना माबा मोनसे नागिरो खिन्थु बे गथ' फिसाखौ मानो लाफानांगौ आरोना बियो बिफां सायाव मानो थिखांना लाफानांगौ बियो बोरैबा जुदि गथ' फिसाया गोग्लैनानै आखाइ साखाइ बायोबा आं बेखौ मिथिला आरोना आरो गाइस नोंथांमोना नुबायना जोंना मादैया डेन्जार मोसायो जुदि सोरबा सिख्लाफोरा मादैनि बायदि मोसानो रोङाबा मादैनिफ्राय एसे सोलोंना ला आरोना मादैया माने गासैखौबो फोरोंजोबगोन आरोना फुवारना मोसानाय माबा साजायना मोसानाय बेफोर गासैखौबो फोरोंजोबगोन आरोना माने सोरबा सिख्लाफोरा रोङाबा मादैखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो गाइस दाथ' गरम बोथोरा मोनफैबाय माने सिख्लाफोरा डेन्जार आइसक्रिम जासिगोन आरोना आरो जोंना सासे आब' दङ डेन्जार जायो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय भिडिअखौ आरो नोंथांमोना नुबायना आब'आ जोंना आइसक्रिमखौ डेन्जार जायो माने आब'आ मायाबा जानाय स्टाइलावसो होखायो माने मायाबाफोर भिडिअ नायना लादोंमोन दां आब'आ ओमफ्राय बेखौनो आइसक्रिमखौनो माने बेखौ सारना लानानै जाबाय आरोना बिथाङा टपाटप मालूम ना समझ रहे हो ना कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ आरो बिथांमोना कलेजाव थांनाय मानसिफोरा माने लामायाव लाखिनानै माबा माबि खालामलायदों आरोना मा बुंनो आरोना गाइस लामा सामाफोरावनो तो गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां नांबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना अननानै एसे तो गाइस बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो बाय बाय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।